रुटि हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै मर्निंनिफ्रायनो खामानि मावै मावै ब्लगखौनो स्टार्ट खालामनो हायासै आरोना आङो लोगोफोर मानो होनबा जोंना बिबोनाङा थांफिनबाय ना दिनै फुङावनो सिखांनानै रुटि सुटि संनानै गुगनि बेदर एवनानैहाय ओंखाम जालांबाय ओमफ्राय रुटि गुरनै जालांबाय ओमफ्राय माखासे पेकिं खालामनानै हरबाय आरोना स' ट्रेनाव जालांनो थाखाय ओमफ्राय ट्रेननि जिनिसफोरखौ जाबा उदैफ्रा बोरैबा जायोना बेनि थाखायनो संनानै हरखाजोब्बाय आरोना इयावनो आङो फुंनिफ्रायनो ब्लग बानायनो सानदोंमोन बाट जायासै आरोना आं हाखु दाखु हास्लाबा जाबायना बेनि थाखायनो ट्रेनबो हमहैनांगौ क'क्राझारनिफ्रायसो गाखोगोन आरोना बेनि थाखायनो आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ होमबा स्टार्ट खालामबाय नायलांबाय थादो नोंसोरबो स' फैबाय थादो होमबा आंजों लोगोसे लोगोफोर देलायखांबाय आं बिदिनो थाङो जेबो देलायाखै मोखांल' एसे क्रिम फुननानै एसे लिपस्टिक फुनबाय ओमफ्राय नै सिङाव गस्लाखौ बेखौनो गानदों आं न'आव बे मैयानिफ्राय आं गानस्लायखायाखैमोन ओमफ्राय लंपेन्टल' गानबाय आरोना ओमफ्राय नानिनो खाजा दंखायो न'आवनो बिदा बायनायबो बेसेबांबा फैसा ओमफ्राय बेनि थाखायनो आं न'नि खाजाखौनो लानानै थांखानोसै बेसेबांबा बुरजा चक्लेटबो दङ नै आरो खाजा जाग्राबो दंबाय दे बिदानि दहाय मोनसे हरफाबायसो आङो ओमफ्राय दा बेखार बायलु बायला खालामला बे न'निफ्रायनो लानानै थांखानोसै दा खाजा बिना बियो न'खौ थाला मानिनो बेनिफ्राय ओमफ्रायो नानि ना मान्थलि फिसआ क्लियार जाखाबाय आरोना ओमफ्राय होनबाबो मिसा मेसेज हरबावदों नानिनि नामाव बेनि थाखायनो आं थांनानै माबाखौ लानानै थांसै आरोना स्लिपखौहाय बै रिसिप्ट लेखाखौहाय जेरै मान्थलि फिस हरो बेखौ लानानै थांसै आङो ओमफ्राय देखायबोनोसै बावदों खोमा मिसा मिन्थिला आङो बेबे था 15 जाबायथ' थांसै अबे थफि गुदुङा गोजांदों नोङो बायरावनो दं गानबानो जाबाय होमबा आं न'खौ थाला मारिखानोसै न' थाला मारिनानै लानो हा औ नै सनालिनिया बेनो नै सनालि मुसाहारि ओमफ्राय मा होनोमोनलाय नै माया होनानै कमप्लिट खालामलांजोबखाबाय आरोना नै गासिबो जोबजोब्बाय होखांजोबखानायसै नै होजोबखानाय गासिबो फिसा ओमफ्राय नाम फैबावदों आरोना नानिना बेखौनो थांनानै देखायहैनोसै आं नङाबालाय थांलामोन आङो स' लोगोफोर स्कुलाव थांफिनगासिनो दं आरोना दा नानिफ्रायनो हाद्रि गोजा आं मार्कसबो लाबोआखै हाद्रिया ओरैबायदि हाद्रि बिथिंजाय लामा बे माबा बानायदोंना पाइप लाइन बसायदोंना लामायाव माने हाद्रि दुला खुजोब्बाय आरोना स' थांगोरसै गुसुथार बिथाङा लोमजादोंसो गानफब जोमफब फैनांबाय बियो एसे लोमजागासिनो दङ बियो दासान्दि ओमफ्राय दिनैबो लोमजादों आरोना आं मिथियाखै लोमजादों होननानै ओमफ्राय दहायसो गाव गोजांदों होनबाय थानायखाय खाफालाव दांनाय नायबा ओरैबायदि गुदुं आरोना दा मुलिबो थरसे लांफानांसिगोन डिसिप्लास मुलि गैला थरसे दङ बेखौ हरफाबाय आङो दहाय बे मुलिखौ बायनानै जानो नागिरा बियो माबा मोनसे जाबाथाय ओमफ्राय दखान गोजान मा गोजान होननानै बेखायनो आं मुलिखौ हरफाबाय आरोना बेनो उदै गाज्रि जानायनि लोमजानायनि ओमफ्राय गेसनि थरसे हरफाबाय आं ओमफ्राय दा आंनाव गैला बायफिननानै लांसै जोंहाथ' मोनो खाथियावनो न' खाथियावनो दङ स' होमबा लोगोफोर थौबाय थादो नानिखौ लायगोरसै थौफाबाय थादो जोंजों लोगोसे होननानैहाय ओंखायनो हरफाबाय आं मुलिखौ नालाय नै लामाया हाद्रिजोब आरोना बिदि पाइप लाइन बसायनायनि दुलाजोब बिथिं फैयाबासो हामगौमोन दाहाय बै हाब्रुबिलजों फैसै लामाया ओरैबायदि हाद्रि आरोना लोगोफोर बेजों दाहाय फैनायाव फैजानाय नंला ओमफ्राय लामायाबो बेजों एसे थाबसिन मोननायखाय मानसिफ्राबो बेजों बारस'बोसैना जा गारि खारसै दाना बिनि थाखायनो एकदम माने दुलाफ्रानो बुथुंजोबखायो नै बेयाव दै सारदों नै मिल दंना बेयाव दखान दं बेनि थाखायनो दै सारदों नै मालाय बेयाव थान्दानो बिदिनो बारा दुला गैला गैनाया बैग्रिया मोनजोब्बाय बैग्रियाबो आंहा दासिमबो बैग्रिखौ साखिनायदों खेनसेबो मोनाखै आरोना लोगोफोर मानो होनबा सोरबा सोरबि बुरजा जोबाखैना दाबो 14आवसो जायो दिनै 10 थारिख जाबायना 10 थारिख ना 9 थारिख जाबाय जों दिनै बेनि थाखायनो दासिमबो मोनजायाखै आरोना 9 थारिख ना
दिनै 9 थारिख गैथारला आरोना 2 थारिख सानब्रै सानबासोल'सै आरोना गैला बिनि उनावनो मोनजासिगोन आंबो बिराद जानो लुगैबाय आङो न'आव जे नोंसोर नुदोंमोन ना लोगोफोर दाखालै जे आं आब'मोनावहाय थांनानै लायदोंमोन बियो फोराननाया रानजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो बिराद जानो लुगैयो मोदोमबाय थायोना गोराना ओमफ्रायो माथो खालामना लुगैबा मालाय मोनजाया आङो जाखाया बांसिनानो बिदिनो सरस्वती फुजाबा जोब्बासो जायो नालाय जाथावबाय थादों बा लोगोफोर हाब नैयाव ना फानदोंलै जमा जमा जानो मानसिफ्रा जोंनिथिं फुङावसो फैयो बिदि सानसुआव थाङा जोंनि नाया मास लादो नाखि मास सोलिखायो फुङावहाय एखमबा थाङो एखमबा थाङा नोंसिनाव जुमब्रा बिफां दंब्रा फिथाइना दाबो दं ओरैनो थावानो खोमादां मेजेरगोन दानो जोंनासो जा गोथावमोन ना ओमफ्राय उनाव मेजेरग्रासो जालांदों औ थावाखै जाजायाखै आं मोनजाफैदोंमोन ना फार्स्ट आगोल फैबा बे बाबा थैगोदानावहाय फैदोंमोन ना आङो बे समाव मोनजादोंमोनब्रा गोदैथारमोन ना खाजि लगायनानै जादोंमोन ना औ बोरैबा जा गोथावमोन ओमफ्राय दाना उनावहायबा मा जालांखो हारसिंनो मेजेरग्रा जालांबाय आरोना स्कुल मोनथारनोसै बोरै जागोन टाइमा नायनो 27 जाबाय 10 मिनिट फैनायाव जेबो नङा नोंनिया एबे लांफैनायाव ओमफ्राय स्कुलाव दोनफैबासो आंखौ लांफैलायोना ग्रुपबाबो बांद्राय ग्रुपद्राय फैदों नामा 1 मिनिट 2 मिनिट सोबाय ओरैनोबाबो 5 मिनिट सोखायो ओमफ्राय 9थाया जाहैबाय लास्ट टाइमसो 9थायाव फैबाय दा 9थानिफ्राय 1 मिनिटबो माबानो मोनला खम जानो मोनला एबा खम जाबाथाय होनजाबायबो 8टा 55 सोयो बिनिफ्राय 9थाया लास्ट बेयाव माने बस्था खालामलाजोबो स्कुल मोनथारनोसै आलुआनो इसिना मालाय दाबो बुराखै मादैमोनाबो बुरथ'वाखै दा दाबो लाबोनांगौ मादैयालाय एबा लांफै मोनबोखागोन हरखायो मादैया खालमासि हरफिनगोन र' आंबो गायनो बा देग्लाय हरनाय जायासै गायनो नैबेयावबो सन्तोष मोनहा ओरैनो हालामैया बैथिं आगदाथिंजाय केजि 1आव जोंनाबो हरसिगोन आब'मोनाबो स्कुल मोनफैबाय स्कुल लोगोफोर स्कुल गबाय थांगासिनो दे जों थांनानै लामा मानि चक्लेट जालांनांगौ बेना सिगाङाव थिखोआसै गावनो गाखोलानो सिगाङावहाय बारबो नाङोना गुसुनो बेनि थाखायनो उनावसो खिबुआव फैबाय दहायबो खिबुआव गाखोबोनानै लाबोदों दा हा ओमफ्राय उनाव लाबोबाय आङो बार नाङोना गोजान जाथोंना दा उन्दैफोरखौ बारा देखायजामारा दै लोगोफोर मा होनो भिडिअआवहाय माबायो कमेन्ट बक्सआ माने अफ जानानै थायो आरोना आङो मा होनोमोनलाय मिथियामोन ओमफ्राय बै आब' जबा दङ ना सासे बेबो ब्लगार आरोना आब'आ क'क्राझाराव थायो बिजनिनि आं बेखौ नायबाय थायो नालाय बे होनोमोन आरोना गावनि फिसाजोखौ लाबा कमेन्ट बक्सआ मा होनो अफ जायो होननानैहाय ओमफ्राय आंनाबो जादों दै माने आंनि भिडिअखौ आंथ' नायनाय जाया ओमफ्रायो हासबेन्डआ नायदोंमोन आरोना ओमफ्राय हासबेन्ड मबाइलाव आंबो नायदोंमोन ओमफ्राय बेयावसो नुसनदों आरोना आंनाबो अफ जानानै थादों स' मिन्थियामोन नालाय बिनि थाखायनो न'आव थांजासै होनबा नोंखौ थाबाय थादो फिसा खाजाखौ 1 जादो 1 दोनबाय माखासे दोनबाय औ बेगाव सोनानै दोनबाय जायै हाब्रु बिल लामाजोंसो फैबाय आरोना जोङो बैजों एकदमबारे हाद्रिथार नालाय बेजोंबा बारा हाद्रि गैया बिनि थाखायनो बेजों फैबाय चलो गेलेदो खाथुम नायबाय थाबायसोबा नायबाय आं दसेनो माने मोजां सालिगोन Udah ada di sana, naik perahu sana, sama tahu kapan. Mana kita ada? Di sana sama saya sana. Udah. Nara aku tuh udah cerita sama dia. Ya, sekarang saya sih. Saya coba ini benar. Ada kok saya semua. Dia tadi orang bisa tahu. Nanti ya, tiga sampai. Tiga belas lah, mereka pilih lama sama kerjaan mereka. Master para, ban baik deh, master para.
मास्टार भारा होनो बेखौ दाबखा भारासो माथो मास्टार भारा होनो बेखौ दाबखा भारा होनो माने बे ससेयावनो आलदा आलदा ना माथो खावनै मास्टार भाराबो होनो दाबखा भाराबो होनो औ होननाया होनो मानसिफ्रा होनलाबायखायोबो ओमफ्राय होनबाबो फुराना नाम दाबखा भाराया आच्छा दाबखा भाराया फुराना नाम जौल' फाननायखाय आरोना माने आगोलो दाबखा भारा होनोमोन आरो दायो जौल' फाननायखाय मास्टार भारा दोनदा मास्टारफोरबो मेरला दंसो आरो नालाय ओरैजाय एरिया मास्टारफोर जानो ओरै एरियायाहाय मेन मास्टार भारा आरोना ओमफ्राय बै ससे आं दहाय देखायनाया बेखौ दाबखा भारा होनो दाबो जौ फानो फाननाया बेनि थाखायनो आरोना आगोल माने बांसिन आरो अमाबो फिसियोना बिरादनो जौ सङो अमा फिसियो बिसिनिजाय बेनि थाखायनो आरोना आङो बारा मिथिया आरोना बिदिखौहाय ओमफ्रायो मानसिफ्रा हाब्रु बिल होनो आङो ओमफ्रायो सोरबा होनो मास्टार भारा सोरबा होनो दाबखा भारा खुनु माबा गैया जिखुनु जाया हाब्रु बिल आरोना आंनाथ' बेनो दा न'आव थांगोरसै होनबा नैबे ससेयाव जा मोजां मोननायखाय दा अबेबा गोजान जायगायाव थांनाय बायदि बिफांनि थाखायनो ना मोजां खाबा बेयावहाय आरो बांबोबायसोना माबा फैगौ दे गारि गिदिर फैगौ नै बिसोर ड्रामखौहाय बेयाव इथा थिखोनानै दोनना बेखौ फुं दाख्लैफोर बिराद खुवा खुदोंमोन ना गारिफोरा सौख्लाय लांलाजोबदोंमोन आरोना गारिनि सिङाव खुवा खुबा नुवाना माथो सौख्लाय लांलाजोबो नैबे मोनसेया गोग्लैनानै थाबाय आरोना इयो ओइथिंजायसोमोन ओमफ्राय बेखौ थिखोनानै बेयाव दोनबाय थांबोदो या साइमाया बाम गिदिरजोंसो थांनांसिगोन नामा गारिफोरखौ युं आरो खिनि उनावहाय बेयावबो बिराद हाद्रि जायो बेयावबो बामनि थाखाय गारिफ्रा लासै लासै सालायनांसै हाद्रि जानांसै ओमफ्राय नै बिदि नैबेथिं दुला गोजाजोब आरोना नैबे बामनि थाखायनो टट'आ बेजों गिदिंनानै थांनांसै नालाय बेनि थाखायनो हाद्रि जाजोब्बाय मास्कखौनो गावहा बोखारनानै लाबाय सुथेयाखै आं टाइमखौनो मोनाखै आंहा सुथेनो मानिबा माबा होलायबाय अर्गानाइज बास स्टेन्ड सोर दं नामा मामोन दं गैयालै चल हाय बास स्टेन्ड मोननायखौ नागारसै नामा न'आव थांनोसै ड्रेस गानस्लायनोसै ओंखाम जानोसै ओंखामखौनो उखैयाखै आं दिनै मानोबा मिन्थिया फैसा सफैदों यस चलो न'आव थांगारसै लोगोफोर न'आव सफैबाय ओमफ्राय दहाय आं होनदोंमोन मेसेज फैदोंमोन होननानै माने जायफोर मा होनो क्लियार खालामाखै बेफोरखौसो होनदों आरोना ओमफ्राय आं नानिबो नाम लिरनानै हरदोंना बेनि थाखायनो आं नानिखौबो होनदों सानबाय आरोना ओमफ्राय जोंना जेबो बिदि प्रब्लेम नङानो ओमफ्राय बे आब'आ खोन्थादों आरोना बेना आब'ना फिसाया बेयावनो मास्टार मावखायो नालाय ओमफ्राय जायफोरा माने माबायाखै बिसोरखौसो होनदों नालाय जोंना एडमिट कार्ड मोनखाबाय नै मोननायालाय दे गस्ला गानस्लायसै मबाइलाव नुबाथाय जाद एक्टिं खालामो बियो गस्लाखौ गानस्लाय होनानै लाग्रोसै आङो 1 hour later मारै जाजोबखो नोंना साइकेला बोरै जाजोबखो ओइ 40 ओंखाम जाला ओंखामा
साइकेला मारै जाजोबखो साइकेला मारै गजोबखो बियो हारसिं बख'यो हारसिं सोयो दङ